hostel honan bagai sing tabu Kerala di sini, Bangalore Jawa, Bangalore di sini. अरे नाला नाला मुंडी वरेल कपड़ा दिया इसमें कोई बॉक्स ये बात करेगा क्या अब बात करना चाहिए आयन सा gitu kamu kesenian hari ini suel sari kisah sari tahu mau dead body Rahman emang bisa bos kan nggak ada deh mereka mana oh mana bon number kan aja tak Không đây, không đâu, con, ra con. Bangalore terapkan. Karena sama-sama dona sama-sama upaya buat sama-sama banyak dona sama-sama semua berprofil Honda sendiri ada di kota sana yang lain. Malik kita. Jadi আমরা সেখানে চেক করে লাইনটা ওরা কটাকে যেটা লেগে নেই বেসিক্যালি কি আজকে কি মানে নেই মালিক apa namanya responsibility itu baik kakak ani tinggi rangkong apa sekali kita tahu tontonnya sudah memang hanya foto bisa nama ini kalau sekali kita apa sih dan tahu kita maling merah kamu ini apa maling merah nunggu ori sedikit tinggal baru namanya mana terus lihat kita jatuh tujuan tapi itu sama hanya baik rumah kayu project reforma Kerala juga memang presiden tapi Aisyah tidak tahu kalau di reforma ini ini bomnya orang pusat ini juga jadi sentabu ini reforma ini berhasil orang Indonesia ini jatuh semua pada jauh Kerala juga semua jatuh pada jauh jadi sentabu jatuh ini lain ini tahu kalau ini reforma ini orang juga ini logo tangan bindara apun bindara orang tangan logo juga apa nanti berhasil ini orang jatuh ini nama koyo sini tahu kalau ini orang reforma orang nanti sentabu about 20,000 rand per tahun. Jadi, suka nama sungai,
मायगनां नखराव किसा मिसा सुबालायै मांगे बेलायखे जानाय इंगे सुबाना मुसुंखाके जे सुबाना मुसुंनारो त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि स्किना रिजाल्ट थांनाय सिनि अ भिडिअ आरो किसा जेरना मुसुंनाय थाका बेलायखे जानाय इंगे आं अबो कयनो मुसुंगो जत फातार हास्तेबो थांनाय सिनि त्रिपुरा सरनाव अबो कयनो मुसुंगो जों दिनै सिनि ताफुग्रो बिसं ग्रुप तरै जों थैलायमानि थांनाय कक सानानै मा फायो आं ग्रुपया काथाय कक सानानै मा फायो जों ताबो सिनि ताफुग्रो बिनि जे थै रहनानि बागै जों ताबो ताइ 20,000 रां सदनलाय दङ सिनि इंगे मालिक बनि मालिक अलरेडि ना रां दि रिखासना आइबोनो जों ताइ 20,000 रां सदनलाय दङ इंगे जारा रना मुसुंनाय र ताबो त्रिपुरा हास्तिनि ताफुतै बहुत सं जारा रना मुसुंनाय र त्रिपुरा पिपल फाउंडेशन स्किनारो ताफुग्रो बिनि बागै डोनेशन खालामना हाथे बेलायखे जानाय हामबाय दिनै जे टिमनि बर' खबर माननायसै जों खबर मानलायो ओंखायनो आं अबनो कयनो जत निनि केराला हन्दी हायद्राबाद बेंगलोर निनि जत स्टेट फान दं निनि त्रिपुरासर जन मा हार मानलि डोनेशन रि नै आफानो जों फिसा मिसा जों ग्रुप दंना दैथे ग्रुप नि लेब नि ना दैथे हायकेसे जों त्रिपुरासा बाय त्रिपुरासा जों कायसेन कायसा प्रब्लेम खौ गाय जों सुबा सुख्लाय मानलायनि हायाके ग्रुप करे हिंगाके जों सुबा सुख्लाय मानलायनाय आरता केसा अंगाके हार मानलि बेंगलोर हैदराबाद चेन्नाई केराला जे जानजार स्टेट तंनारो जानजार केसियार नारो हार मानलि डोनेशन लाय थांमान लायके बेलायखे जानाय इंगे ओम हाय प्रब्लेम फाइप्रो इंगे जोंहा सिनि डोनेशन नि रां जों कन्ट्रिबिउशन खालाय जों बनो सुबा सुख्लाय रहन माना दै इंगे सुदु जों ताबो वान सगै नायखाके जों ताबो सिनि थानि फान करे जों जिरि जिरि मा सालाय लोकरनि थानि फेसबुक निनि YouTube राव जों रिमार लाय जों ओम डोनेशन सानानि बागै जों हायनि बागैनो आं जत थानि कयनाय जों हार मानलि डोनेशन लाय थांलायखाके बेलायखे जानाय सुदु ओनलि फातार हास्तेव तंनाय रसमिया त्रिपुरा हास्तेव तंनाय र हार पारा निनि सक देरि निनि पारानि अकरा सागर र ओम हायदा सोलोंथाय खालाय सिनि डोनेशन हायनो इंगे पारानि अकरा सागर रनो बा आं कयनाय फातार हास्तेव जों केबुनिबा बसात थयो केबुनिबा बचामारि थयो केबुनिबा बुपरां फान थैया नंनि बरफ थैया गासों पाराव बोसों एकता गोनां हिंगाकेला जों सुबासु डोनेशन हार मानलि कन्ट्रिबिउशन खांलाय जा हिंगाके जों आ कन्ट्रिबिउशन पारानफोराव फिसा मिसा रहलाय मानखाके बेलायखे जावो इंगे जों ताबो वान सगै नायखाके जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन सिनि डाइरेक्टर दा दिनेश देबबर्मा बनि जातीय मुंबायसे जों ताबो थै रहनानि जों सम्भव दङ ब एमन बाबे के टीम खलगेरि कासननि हैदराबाद नि बेंगलोर चेन्नाई ब ओम हायदा टीम खलग यांगे जों कायसेनि कायसा प्रब्लेम रहन साइस मान लायला खमो बेलाय बेलायखे हामबाया फरम जों सिनि त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डाइरेक्टर न आनि बागैनो आं फातार हास्तेव तंनाय र बाहायनो सिनि त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डाइरेक्टर न सिनि नासिबै ता दंबायजे जतन किसा पारा तंनाय र किसा सापोर्ट खालायके बेलायखे जानाय जों ताबो फातार हास्तेव तंनाय र मान फिस खांलायै डोनेशन खालाय जों सुबा सुख्लाय हायगोन पारा तंनाय र बम हायदा नांमा सुमिखौ जों मान नाथै खालायो हामबाय আমরা সেইভাবে చెప్తున్నా గ్రహించాలి వాళ్ళ కోటకి లేదా లేదు ఫెసిలిటీ వాటి నుంచి కూడా Ani tinggi rangkong, apa sekali kita tahu tontonnya sudah memang hanya bodoh bisa nama ini nara kalau sekali kita apa sih tahu kita maling nara kamu ini apa maling nara nunggu story sedikit tinggal baru namanya Terus